आङो बुंदों बे मोनबा जाथिखौ ट्राइबेल स्टेटास होनो नागिरनायनि गुदिया मा? 아메리카고 저 흔들나 크리스토퍼 콜럼바스 나오나도 자이제네 가그르니 지금 크리스토퍼 콜럼바스 바로가 우정이 인디오 분연하게 되면 베크나 하이되면 인디아가 바카 회사 소나우파 미라촌 보기는 그냥 자하사위전 강가스는 강내 부하 인디오 수부는 बिना जहाजा अमेरिकायावसो सहैबाय अमेरिकायाव सहैना मोनखो बियो अमेरिका देशनि मानसिफोरनि चेहराया गाबा जाहैबाय गोजा गोजा बे सानबाय आं इन्डियायाव सफैमारबाय इन्डियानि मानसिफोरनि कालारा गाबा गोजा गोजा होनबाय अब्ला बिसोरखौ आं मा नाम दोननांगौ जाखो होनबा I should call them Red Indian. Red Indian, गोजा Indian नाम दोनबाय दानिया जै बे आमेरिकाखौ आबिष्कार खालामहैबाय जोंनि मंगोलियान बाय बाहागो दंहैयो बेवहाय जायखौ नेटिभ इन्डियान रेड इन्डियान सारा इउर'प जेसेबां देश दंमोन बे इउर'पियान देशफोरनिफ्राय खाबु जानो बयबो हा नागिरबाय हा लाहैजोब्बाय जोंनि नेटिभ इन्डियान रेड इन्डियान बाहागिफोरजों दावहा होबाय हाजार हाजार लाख लाख नेटिभ इन्डियान रेड इन्डियान थैजोब्बाय जोंनि बे नेटिभ इन्डियान रेड इन्डियानफोरनि अनजिमाया मुथासेल'सो आरो बिसिनि जि जायगामोन जेराव आबाद जायो थानो मोजां बे जायगानिफ्राय बिसोरखौ होखारहरनानै जेराव आबाद जाया हाजो खंख बालाबारि बेयाव होखारहरनानै मा खालामो रिजार्भ एरिया बानायदों जोंखौ जेरै जोंनि हाखौ मालाया फैनानै सेग्राबनानै लाफैजोब्बाय उनाव खुनु रोखोमै एसे हाया बासिथोंसै होननानै ट्राइबेल बेल्ट ब्लक दानानै जों होदों बे इउर'पियान कल'निजारफोर जेरैहाय जोंनि बाय बाहागि नेटिभ इन्डियानखौ फोजोबहैदों भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि बे मोननांथारि 6टा हारिखौनो सिडुल ट्राइब स्टेटास होनो नागिरनायाबो एखे हाथियारि बेबस्था 아메리카야 비에트남전 जुद्ध नांदों 비에트남전 जुद्ध में मा होदों बम होदों बै जाबाय नाफाम बम बे नाफाम बमनि एफेक्टआ दाबो दंगासिनो दं भियेटनामाव आं गिदिंना फैखांबाय होचिमिन सिटियाव मोनसे मिउजियाम दं बे नाफाम बम होजानाय मानसिफ्रा सोरनाबा आथिं गैला आखाइ गैला मेगन गैला दरसेनो बेदरल'सो थेवब्लाबो थांनांगौ दा भारत गभर्नमेन्टनि आसाम गभर्नमेन्टनि बे 6टा हारिखौ ट्राइबेल बानायनो नागिरनायाबो जोंनि सायाव बर'फोरनि सायाव ट्राइबेलफोरनि सायाव नाफाम बम होनाय बायदि दा बेनिखायनो दिनै आं खावलायनो खुनु पयदै 6टा हारिखौ ट्राइबेल स्टेटआ होनो नाङा होनो नाङा बर' हारिनि नोंगौदा दा जोंनाव मोनसे सेफ्टि बेल्ट दं बड'लेण्ड एरियानि थाखाय बिदिनो सेफ्टि बेल्ट रैखानि कवच जायखौ खासिनि होनो बोननोबो होनो बे स्पिचखौ दहायनो फैना होनांगौमोन ना दहायनो फैना होनांगौमोन बे स्पिचखौ मानो गोबाव जानाय आं बेनिखायनो लाइफ होखारदा गावजानि गिनानै बे भारत संबिधाननि 6थि सिडिउल 6 सिडिउलनि आन्दाराव दाजानाय कार्बि आंलं जोंनि दिमासा बाहागिफोरनि जि नर्थ कासल हिल्स जायखौ दा नाम सोलायना दिमा हासार बुंदों बेबो भारत संबिधाननि 6थि सिडिउलाव दाजानाय
दा बे मोननै जिल्लायाव गुबुन जिल्लानि मानसिफ्रा थांनानै बहाय थाहैनो मोना हाबायनो मोना एसेम्बलियाव इलेक्सन कन्टेस्ट खालामनांगौ मानो मोना बे कार्बि आंलं नर्थ काचार हिल्सनि थाखाय ट्राइबेलफोरनि स्टेटास लिस्टआ माने आलादा बोरायदो एसे सावरायनो नामा दा दस्रा जायगानि ट्राइबेला थांनानै बहाय ट्राइबेल जाहैनो मोना एक दुइ लाखसो ग्रुपसा दङ सावरायनो र' जुजिगासिनो दङ बिटिसि एकर्ड खोथा गैया रे बुजि जों बे सेक्रेटारियेटखौ ओरैनो बुख्रुबाखै कार्बि आंलं आरो नर्थ काचार खोथा गैया बुंनांगौ बुंगोन बेखौबो थेवबो सावरायगोन बिदो सारा फरायसाफोरनि आन्दलनाव ओंखारबोनो हागोन ना हाया लन गोनां दा बे एनसि हिल कार्बि आंलंनि ट्राइबेल जेरैहाय रैखा मोनदों जोंनियाबो बिटिसिआ जिहेतु 6 सिडुलनि आन्दाराव 6 सिडुल बड'लेण्डनि थाखाय ट्राइबेल लिस्टआ आलादा बुजिदों ना आइ आफाबो भारत गभर्नमेन्टआव इयो जों आलादा मोनो कयेक बोसोर सिगां आं बै समाव हम मिनिस्टार राजनाथ सिंहखौ आं लोगो मोनदोंमोन जेब्ला बिथांजों आं बिराद डिबेट नाङो बे 6टा जातिखौ ट्राइबेल होनायनि सायाव बिथाङा अब्ला आंखौ एडभाइस होदों नोङो सनलखौ लोगो हम आरो गभर्नमेन्टजों मोनसे मोजाङै रायज्लायोब्ला नोंसिना जितु 6 सिडुलनि आन्दाराव नोंसोरो बिनिफ्राय बारग'नो हागोन आंनि साजेसन नैबे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जुदि मोनसे प्रस्ताब थांखि लानानै भारत गभर्नमेन्टनो हरोब्ला जोंनियाबो जिहेतु 6 सिडुलनि एरिया बे हिसाबै बिटिसि दानायनि सिगाङाव जायफोर ट्राइबेला दंमोन बे ट्राइबेलफोरनि थाखाय लिस्टआ आलादा जानांगौ होनना बुङोब्ला भारत गभर्नमेन्ट आसामफोरा मानिनो बाध्य दाना जोंनिया माखासे लिडारफ्रा बुजिनो सोमजिया मा बुंदोंथाय आं बुजिनो मोनाखै थाखानाय ट्राइबेलफोरनि जेबो खय खथि जाजासिम होयोब्ला आपत्ति गैया होनना बुङो मा खोथा भारतनि संबिजितखौ आं 100 खेब फरायखा आं मिथियो संबिजितआव बिदि लिरनाय गैया ट्राइबेल मा टि ट्राइबेल बा भि ट्राइबेल साख्रि बाख्रियावसो जेनेबा बिसोरनि थाखाय आलादा खोथा जेनेबा जे बड'लेण्डआव 40टा सिट दङ 40टा सिटआव इलेक्सन जायो 30टाया ट्राइबेलनि रिजार्भ दा गाबोन सावथाल उनाव आदिबासिया राजबंसिया ट्राइबेल जायोब्ला जोंनि साबैसे बर' फिसाया बे बिटिसिनि इलेक्सन देरहागोन खम साननो गोनां साबसे एमपि देरहागोन साबसे एमएलए देरहागोन बड'लेण्ड नांगौ होननानै थैदों जुजिबाय 5000 बर' बिदामोन थैलांबाय मा जाहैगोन बेखायनो आइफोर आफाफोर नोंथांमोननि गेजेरजों आं मोनसे मेसेज आं हरनो लुबैदों जोंनि जेसेबां राजखान्थि हान्जानि लिडार दं एमएलए दं एमपि दं मन्त्रि दं इएम दं एमसि दं चिफ दं डिपुटि चिफ दं बिथांमोननिसिम मेसेज मोनसे खौरां बिथांमोना दैथायहर कुनु बे 6टा जातिखौ कुनु कन्डिशनाव ट्राइबेल जानायनि बेलायाव एनअसि हरनो मोना एनअसि हरनो मोना सोरबा जुदि बबेबा समाव हरफ्लांबायदोंब्ला बेखौबो उथायना लाफैनांगौ मृत्युखौ बे आंनि बाथौ धोरोम मोनसे जै बर' हारिनि जेब्ला बहा बाथौ दोननाय बहा बर' थागोन आंनि खावलायनाया बेनो बारा गोलावला नोंथांमोन बयबो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय जासिहरनानै गोबां बुंनो गोनां बाथ्राफोरखौ आं उननि समनि थाखाय आं आद्रा दोनहरनाय बेयावनो आं फोजोबबाय